हाथायाव जाहाथे आरो नेक्स्ट टाइम बिदि ह्विल चेयाराव जिरायनांला एबारनिफ्राय मोनदों नामा? हामनो थाखायथ' फैदोंनो आब'ना एपइन्टमेन्ट दङ बयबो नोंथांमोना आब'नि थाखाय प्रे खालामदो जाहाथे जेबो मेजर जेबो नङा मा होनो बेखौ खरसेल' टेब्लेट जानो जाहाथे हामो जेबो जाहाथे गंसेल' बिजिबो ना आंनिबाथ' बिजिबो लालाय नाङा जाहाथे बेखौनो बयबो बोर सारस्रि हरदो आब'नि थाखाय प्रे खालामहरदो जों जाहाथे एकदम आरामसे थांनो हायो आरोना आब' ज'नो बारा गोबाव जाहाथे थानो नाङा आरामसे सो लेट्स बी पजिटिव ओके बाय बाय बाकी अपडेट को नेक्स्ट होती है